गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ गासै बुहुमनि बर' रायजो राजानिसिम बावहरबाय। दिनै 10 नभेम्बर बर' थुनलाइनि गोथार जोनोम सान। बिनि मुङैबो गासै बुहुमाव खना खनला थानाय बर' रायजो राजाजों लोगोसे बुहुमनि सुबुंफोरनो गोथार जोंनि बर'नि थुनलाइ जोनोम साननि मुङै खुलुमनाय सिबिनायखौ आरो खनसे बावहरफिनबावबाय नोंथांमोननिसिम। दा दिनै बे समाव आङो नोंथांमोननि सिगाङाव नुजानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंहा गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा देग्लाय दाब दाब बेबायदि प्राइमारि आफादफ्राव गुदि आफादफ्राव फाथियालासिनो मोनसेयैनो जयैनो जोङो जिल्ला आफाद हिसाबै जोंनिनो गामि गोजोन फोथारनि साखाथियाव थानाय माइदांस्रि एरिया बे माइदांस्रि गेजेरारि गोजौ फरायसालियाव बेखौ जयैनो खुंगासिनो दं थांनाय मैयानिफ्राय 15 आरो 16 साननैनि हाबाफारि लानानै। दा बे हाबाफारिखौनो नोंथांमोननोबो एसे दिन्थिलांनो होननानै आं दिनै फैदों। आरो दिनैनि बे 10 नभेम्बर गोथार जोनोम सानखौ जों बयबो बर' फिसाफ्रा मिथिखागौ जे 1952 मायथाइनि 10 नभेम्बर दिनैनि बे सानाव जोंनि बे बर' थुनलाइनि जोनोमा जाजेनदोंमोन। आरो बेयो दिनै फैयै फैनानै देरदेखोन देरबोनानै बुहुमाव बयजोंबो मिथिसार जानानै दिनै 77थि बोसोराव आगान होबाय बे फालिथाया। बेनिखायनो गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनो आरो गावखौनो गोग्गानायबो मोनो जे जोंनि हारिनि रावाबो जे दिनै बेसेबांसिम बोराय बैसो जाफैलायबाय। दा बेखौ सानहरोब्ला जोङो गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनो। आरो जाहाथे बेबायदिनो जै मै जोंनि रावा प्रिथिबियाव गेरेमसानिफ्राय गेरेमसासिन महर लायो। बिनि थाखायबो आंनि गोसो गोरबोजोंबो नाजानाय थागोन आरो जोंनि गासै रायजो राजा बिथांमोनखौबो आं खावलायगोन जे बयबो नाजानांगोन हारिनि राव हारिमु थुनलाइखौ जोङो सिबिनो बा फोगोमनो फुवारनो जोङो नाजानांगोन। दा बेखौ हास्थायनानैनो आङो गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम खनसेबाव आरो खुलुमनाय बावनानै दिनैनि बे मैयानिफ्राय जाबोबाय थानाय जोंनि बे हाबाफारिखौ नोंथांमोननोबो दिन्थिलांनो होननानै आङो आवगायबाय। बे समाव आङो बेवहाय जोंनि बे गामिनि स्कुल माइदांस्रि एरिया बेवहाय माने बर' थुनलाइनि जोनोम सान गा-71थि बर' थुनलाइनि जोनोम सान बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै 15 अक्ट' बे 15 अक्ट'आव साननैनि हाबाफारिजों खुंनो थाखाय थाम-थिम खालामदों। दा बे खालामनायाव दिनै 15 अक्ट'आव नै खन्थाइ आवरायनाय आरो बिदिनो बाथ्रा दान्थेलायनाय बेबायदिनो बायदि थुनलाइयारि हाबाफारि एबा बादायलायनाय हाबाफारियानो जागासिनो दङ। दायो नै बेयाव जागासिनो दं नै सिखिरि जाना नागिरबायो बिबार बारि मोनगोननि आसा थिना बिखा गेजेराव बारफुनाय बिबारनि हायना सारफावनाय मोदोमफ्रु मोदोमनायजों। दायो नै आङो गाहाय जौसाङाव गाखोबाय। दायो खन्थाइनि हाबाफारिया सोलिगासिनो दं। नै जोंनि जिल्लानि मानगोनां दैदेनगिरि सारमोना दैदेनगासिनो दङ। खन्थाइ आवरायनाया नै जागासिनो दं। जोंहा खन्थाइया जाहैबाय गावनो सुजुनानै आवरायनाय खन्थाइ। बेखौ बबेबा बिजाबनिफ्राय बेखौ फिक्सै लानाय जायाखै, गाव लिरनानै बेखौ आवरायनो होनाय जादों। माने गोदोनि दिनावब्ला जोङो मोनसे खन्थाइ सेलेक्ट खालामनानै बयखौबो आवरायहोनाय जायोमोन, नाथाय एबारनिया एसे गावनो लिरनानै आवरायनायखौ जों लानाय जादों बेवहाय जिल्ला हिसाबै। दायो नै सारमोना दैदेनगासिनो दं। आरो दैदेनगिरि सारमोननि गेजेराव जोङो LP फोरोंगिरिनिफ्राय लानानै जौमा फरायसालिसिमनि फोरोंगिरि बिथांमोनानो दैदेनगासिनो दं बेवहाय। साबायखर थाबाय मनिकानिसिम। दायो फैगोन दानसोरां बसुमतारी गहपुर बर' गोजौ फरायसालि। नायदो नै बिजिरगिरि सारमोना नै सिरिबाङै जिरायनानै बिथांमोना खोब सिरियासै सेलेक्ट खालामगासिनो दङ सोरनि खन्थाइफ्रा माबायदि बेसेबां गोथौ ओंथि गोनां आरो माबायदि सुरजों बिथांमोना फरायदों। आरो नैबे बिथांमोनानो जाहैबाय दाब दाब फरायसालिनिफ्राय नुजाफैनाय बादायारि बिथांमोन।
नैबेसोर जाहैबाय गुदि फरायसालिनिफ्राय जौमा फरायसालिसिमनि बादायनायाव बाहागो लानो नुजाफैनाय फरायसुला फरायसुलिफोर गोबां फैदोंआनो जोंनि गहपुर जिल्ला हिसाबै गोबां फरायसुला फरायसुलिफोरा बेयाव बाहागो लाफैदों दा नोंथांमोननोबो आङो फारि फारि दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय दा उननि हाबाफारिखौ मावलांनो थाखाय खावलायबाय खन्थाइ आवरायनो नागिरदों बे खन्थाइनि मुङानो जादों खाफालनि बिथोनाव लिरनाय मोनसे मोजां मोनलायनायनि सल' सेरे बिबार मालायनि अखाफोर बागानाव मोननै गोसोआ ज' जानानै दं रुजुनाय बायजोआव मोनसे मोजां मोननाय मुलुगनि मुगाया बेलासिनि बाराव मोसायो बैसोगोरा देमग्लायनाय बिफांनि गाहायाव गोसो जानाय मेगनफोरा लोगो मोनलायो समनि नोजोराव अननायजों बोहै बिमा बिफानि गायनाय गोग्गो बेगरनि फुलिखौ जोथोनै फेदेरना लाखिनो रोङैयाव बे बिफाङाबो रानज्रिंलांदोंमोन मिथिंगा बिखायावनो नाथाय अब्लाबो बेनि फारसे जेबो नोजोरानो गैयामोन आंहा जायनि जाउनाव इयुनाव मोनफिनाखिसै बेनि गोदै फिथाइखौ मोननो हास्थायबाबो जिउ लामानि गोब्राब जेंसियावसो जेथोनांफैबाय आंनि जिउआ आगोर मोनै आंनि जिउआ रैखानि गोनांथियाव मिथिनो मोनबाय आंनि गिदिर गोरोन्थिखौ थारैनो आं नंखायखौसो बजबदोंमोन सुबुंनि महरै जोनोम मोननानैबो सुबुंनि थार हाबा मावनो हायासै आं जायनि थाखाय लाथिख' जिउखौ लानानै रुंसारि जानाय आइ आफानि सावगारिखौ आखाइ खबजबनानै निमाहा बिनोबो लाजिनाय मोनदों गोसोआ दिनै गावनि सायाव लाजिनाय बे हाबाफारियाव माने जोङो मोनानि रंजानायनि थाखाय एबा एन्टारटेनमेन्टनि थाखाय जोङो एकदम क'क्राझारनि आदा बुदां ब्लकखौ जोङो हांख्रायहरदों आदाया अलरेडि मैया मोनाब्लियावनो सौफैबाय होननानै आंनो खबर हरदों आं लोगो मोनस्लाबाखसै दा मोनायाव माने आदायाबो जोंखौ माने रंजाहोसिगोन आरो जोंनि कमिटिनि डिसिसन हिसाबै माने आदाया सासे फक सिंगार हिसाबै एबा सासे फेस्ला मेथाइ खनगिरि हिसाबै बिथांखौ माने बयबो चइस खालामनानै देग्लाय बिथांखौनो हांख्रायहरनाय जाथोंसै होननानै बिथांखौनो माने देग्लाय लाबोनाय जाबाय अलरेडि सफैखाबाय दा सानावबो खनगोन आरो हरावबो खनगोन बिथाङा नोंथांमोननोबो हानायखिनिखौ आं एसे एसे दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो लिटारेरि कम्पिटिशननि गेजेराव जोङो गाव लिरनानै आवरायनाय खन्थाइ आरो लोगोसे बाथ्रा बिबुंथि होनाय आरो लोगोसे कुइज कम्पिटिशन आरो सावगारि एरनाय बे माखासे हाबाफारिफोरखौ लानाय जादों दा अलरेडि मैयानि सानाव बियो जोबलांजोब्बाय आरो रिजाल्टबो होनाय जाबाय आरो बिनि प्राइजखौ दिनै राननाय जागोन दिनै डिस्ट्रिबिउट खालामनाय जागोन नोंथांमोनाबो नायलांफाबाय थाबानो जाबाय दाथासै नोंसोर खना खनला जौ जुवाजों गोग्लैसोना नङा बे मुगाया खना खनला थागोमानायनि सिखांदो दे बर' फिसाफोर नोंसोरहादि दं हारिनि थाखाय मावनांगौ बिबान गोसोआव लाबो फारि फारि बर' हारिनि जारिमिन मानोथो जाना थानो जोंलाय गुबुन हारिनि उन फै जों बयबो खौसेयै हारिखौ जौगाहोनो राव हारिमु थुनलाइ रैखाथि होनो सिनायथि होलांनो जों हारिखौ मुलुगाव जोंनि नङा गुबुन हारिनि सिं नङा उन जानाय हारि दं जोंहाबो राव हारिमु थुनलाइ आसार खान्थि फै जों बयबो खौसेयै सिनायथि होलांनो अराय बर' हारिखौ गेरेमसा हारि बर' माहारि महरै गोजोन्थों सोंगाब सोंनाय कम्पिटिशननि थाखाय एबा बादायलायनायनि थाखाय नै फरायसा फरायसुलि बिथांमोना रेडि जाबाय आरो दैदेनगिरि बिथाङाबो बिथांमोनखौ उइस खालामदों नै दा कुइसनखौ माबायदि सोंनाय जागोन सोर सोंगोन आरो माबायदि स्टाइलाव नम्बरखौ होगोन बे नम्बरखौ बिथांमोननो बुजायदों अलरेडि बिथांमोना बुजिबाय आरो गाव गावनि कम्पिटिशनखौ बाहागो लानो थाखाय बिथांमोनाबो रेडि जाबाय नै गासिबो गोजौ फरायसालिनिफ्राय जौमा फरायसालिसिमनि फरायसुला फरायसुलि बिथांमोन नै बेवहाय गासिबो बिथांमोना रेडि जाबाय नै कुइजखौ कम्पिटिशनखौ खालामनो थाखाय बादायनायाव बाहागो लाफैनो हानाय साफ्रोमबो
फरायसुला फरायसुलि थुनलाइ आफादनि नै बिथांमोनानो जाबाय जोंनि एरियायाव थानाय लोगोसे गंफ्रोमबो मा होनो गेजेर गोजौ आरो जौमा फरायसालिसिमनि फरायसुला फरायसुलिफोर बदै गासिबो 100% फैजोबाखै बेवहाय 30-40%सल' स्टुडेन्टफ्रा एटेन्ड जादों होननानै आं सानो मानो होनना बुङोब्लाथ' गोबां दङ जोंनि एरियायाथ' गोबां गिदिर थेवब्लाबो नै जथेस्थ' बिथांमोना बाहागो लानो थाखाय नुजाफैदों नै गाव गावनि माने मा होनो फरायसालिनि जानानै दा नोंथांमोना नायलांबाय था नै गोबां फैदों बे बिथांमोननि गाननाय ड्रेसावनो मिन्थियो जे गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय बेयाव नुजाफैदों होननानै दा जादोंआनो जोंनि माने गहपुर जिल्ला हिसाबै जथेस्थ' जादों होननानै आं सानो फरायसुला फरायसुलिफोरखौ आरो गाबोननि दिनावथ' बिनिख्रुइ बांसिन जागोन गुबै बर'नि जोनोम सानाथ' गाबोनसो नालाय दिनै कम्पिटिसनल' बेनिखायनो फरायसुला फरायसुलिफोराल' दिनै बेवहाय फैनाय जादों